हनै बाथोनाव जारि होगोन होननाया जारि बिलाइखौनो खाहैयाखै माथो मोस्रोमखौनो खाहैनो होनोसैर' आङो जारिखौ अखायाबो एसे एसे थाइफ्रिबाय थादों र' थांगोन ना थाङाथाय बियो अखा सिजा होनोबो गियोर' आङो अबावबा लोमजाबा मा जागोन देनाय हागाबाय माथो अखाया र' थांनो होनि र' आगैखौ आगै मोस्रोम आगै मोस्रोम मायो ओजों फैलाय मायोमोनलाय माबा बाथोनाव जारि बिलाइ एसे होनो नागिरदोंमोनलै थांनाय जारि बिलाइ एसे खाहैनाय आं बावगारबाय खाहैनोनो जारि बिलाइ ओमफ्राय माबा फालु होदोंना होआखै माबा फालु बुरजा होदे आब' फालु बुरजा हो फालु बुरजा होनो अबाव मोननो आङो गैया फालु बिफाङावबो फालुआनो गैला माथो फालुआनो गैला नामा फालु गैयाबा ओंखामखौनो जानो बासियो आङो बेसां फालु होदो होमबा बाथोनाव ना थाइसेबो होआखै होदों होनायालाय थेवब्लाबो खमथार थाइथामल' आयु बाथोनानो जेबो गोथाव जानाय नंलालै बियो आलुआबा आं गोथाव मोनथारा दे एसेबां फालु जानायाबो मोजां नङा एसे एसे फालु जानायानो मोजां बाराद्राय जाबा गाज्रिसो दे थां जारि बिलाइखौ लायदो थां थाबैनो ओंखाम उखैसोबाय आंखौ दा आरो आगैया फैबाबो ओंखाम जानो हाखु दाखु खालामगोन उखैनायालाय आंबो उखैदों र' होमबा थांनायाव माखारै दानो फैगोन फालु जासुलि गथ' माथो जारि बिफाङानो गैया आब'आलाय अबावथ' खाबाय थायोलै आंलाय माथो फांसेबो नुला बिफांखौनो गैलालै नागिरबाय थाला आङो थांसै आङो ओरैनोबाबो आंहा ओंखाम उखैसोदो थान जारि सारि होआबाबो जासिगोनलै ओरैनोबाबो ना गोरान बाथोना गोथाव जाखायो जेबो होआबाबो गोथाव जायोलै आलौबानो जाबाय फैनायनि फैनाय खेबसे नागिरथारनोसैलै आङो बैजा आयु एफा गिदिर गोरिना आयु इसोर गोरिनानो एसेबां गिदिर थायोना बारबायलै ना आयु हमनो नागिरबानो बारखायो नायानो र' एबार फुरा मोजाङै टाइट गोरायै हमखागोन आङो एबार नायबाय थानाय गोरिना खारग'आ नोङो साला हमबाय एबारो आब'जों आरो आगैजों नाखौ नुबा खम रंजाखागोन मालपा मोनजासिगोन र' आङो एहु एहु गोरि नाखौ फानबा फैसा मोनगोन एहु सेरसेयानो जागोन खोना गोरिनाया सेरसे जायाबाबो 3 फवासो जाखागोन आयु आब'आ नेबाय थाबाय खोनालै आंखौ जारि खानो फैनायानो नै नाखौ नुनानै थांनो रोंला न'आवनो आङो थांसै र' बाजैमोना मोजाङै दंना आदा दङ माथो बुंबावनोलै मोजाङानो दङ बुंनांसिगोन ओमफ्राय आदा गेबदाङालाय मोजाङै फरायोना फराया मानो फराया जानो खथ' फरायखायो आङो जिर'निखौनो लाया नोंलाय आंनि फरायनायजोंलाय मा फाथा मोनगोनसि बा आंनि आबाया माब्लानिफ्रायथ' एसेबां फरायग्रा जाखौलै आं बुंनायखाय फोथायाखै र' आमाय बुंनाय आं फरायमारनो ना मारा दिनै बुंनाय आमाय फरायो दे फरायो दालाय दा खोनाबायना दे फरायमारोबालाय मोजाङानो जाबाय दे आं सावरियानिया मा खालायबाय थाखो बिखौ आमायमोननि गेजेराव लाजि फोनांनो नागिरदोंमोन आङो एसे फनावनो नांबाय थाबाय खोनाहाय बै बोरायजोंनो बालनि फैबा हामगौमोनहाय आदा दिनै हर था न'आव थांनाङा दे हायालै हानाय नङा बिनानाव थानो मालाबाफोर फैगोन दे आरोबाव थुदो थु गेबगां नोंसोरो ओंखारबायना थांनो हानाय जाबाय दे जोंफोरो खावरियानिया मानो दाहालागि फैया आमायमोना थांसिगोनानो पुरा रेडि जाखाना थाखादो जोंफोरो दहायनो पुरा एसेन सेसेन लगायनानै ओइ आमाय एसे थाथ'बावना गावसोरा जोंहानियाव फैनोनो नागिरा आरो फैबाबो माबा हाखु दाखु थांनो नागिरो माथो एसेबां खामानि दंलै गायदे खामानि दङलै न'आव बिदि थाबाय थानो हाया न'आव बोरमा दङ मोसौ दङ
जि थाबाय दे दसे थाथ'बाव आधा घन्टासो थाथ'बाव दे जागोन दे बिदिबालाय माथो दाला मोखाङा दाबो फैमारलालै आलासिफोरा थांनो ओंखारबायानो दाला मोखां रांखावरिया फैबाय र' बेखौ एक्सन होदो दानिया आमाय जोंहानि रांखावरियानि आंखौ मा बुंदोंमोन मिथिगौ दा मा बुंनाय आंखौ मालाय असाइस नुथारोनो आंखौ मालाय 60 बोसोरनि बुरै रखम नुयोनो मालाय हो आमाय बुंनाय नुयो नामा आंखौ नुवा दे गुमै आङो ओरैनो जंखायदोंमोनसो बेखौ नङालै आमाय नङा ओरैनो बुंदों बियो ओमफ्राय गावखौ मालाय फ्रक गस्ला गानबा आंनि सायसो उन्दै नुगोना मालाय नुवा अबा नुनोखाय गथ' नोंखौ गोरा मोनदायो र' नायगासिनो आं नोंखौ माबा गुमै आं बेखौ ओरैनो फाल्थु खालायनायानो फाल्थु खालायाखै बियो लाजिदो फजा बाथ्रा बुंनायखाय आरो मालाय गावगायखौ मार साइज नुयोनो मालाय आंनि सायसो साइज नुयोनो ओरैनो फाल्थु खालायबाय थायो आङो बेखौ ओरैनो बुंदोलै गुबै ओरैनो बुंदो मोनदोंना साला आंखौ साइज गैयि 60 बोसोरनि बुरै रखम नुयो होननाया मोनदोंना साला लाजिबाय ना नोंबो मा जाद बुंनो हादौलै नोंखौ माथो बारानिफ्राय बारासिनसो बुरै नुग्रा जाबायलै आनै नों आरो मा गायदेजों रुजुबावोलै आनै गावखौनो नोंखौ ना गायदेनि बिबै रोखोमसो नुयो बिबै रोखोम हाबा जादों रांखावरिया नै नङाबा नोंनि गथ'फोरा नोंखौ आबैसो बुंसिगोनलै बेखौबो दासो मोनदों दा लाजिनानै खारनांगौ जाबाय हाबानि बाथ्रा बुंनायखाय लाजिसोबायलै आंनिया बावले गैलालै बे सासे गथ'जोंबो मा जाबावनो जारि बिलाइ गांनैसो खानो हरदो नै दाहालागै मोनफैला बिदि आरो नेबाय थानो हायोना मानसिया ओरैनोबाबो थान उखैखादों मोस्राम गैया जारि बिलाइ होला खोनालै आङो जानोसै आं जाग्रोनोसै खोनालै आं दिनै बेसे नेबाय थानोलै उखैनाय उदैखौ लानानै आयौ थु बादावखांलायदों आंहासो आयौ अबाव मोनखो नोङो बे नाखौ जारि खानो थांनायाव मोनदों आब' आयौ मोस्राम बोरै मोननाय नोङो बोरै मोनखो लामायावनो बारना दंमोन आब' आयौ अखा हानायखायनो बिदि बारना थादों खोना लामाफोरावनो थां मोस्राम थां मोजाङै जिरायना दोनै थां मालपुवा मोनजासिगोनलै आङो मालपुवा जानो लुगैदोंबा नाखौ मोजाङै खोबना दोन दे गोरिनासो बियो अबावबा बारना थांगोन गोरिनायानो एफा गेदेर थायोना मिथिया आंबो एसेबां गिदिर गोरिना नुफेराखैमोन सेरसेसो जागोन खोना जागोन बायसो मोनदों आङो थां मोजाङै दै गुसुआव जिरायना दोन गाबोन फाननो लांनांगोन फुङावनो जागोन दे दिनैनि गंसेबो बाल्थिंबो गैया ना जिरायना दोननो गंसे दङमोन बेखौबो खावना लांगारगारबायलै सोरबा थागोन ना थायाथाय बेयाव थागोन दे मानो थायाखै मोजांसो माथो गुवारनो बाल्थिंनिसाय गुवारसिनसो खान्था बोरायाव जिरायना दोननो नागिरदों नाखौ दोनाबा अबावथो दोननांगौ होनबालाय बाल्थिङानो गैयाबा गंसेबो बाल्थिंनिसाय मोजांसिनसो जागोनलै बेयाव गुवारनो आरो दैखौ गुसु होदोंना होआखै दाख्लैनि बायदि आरो थैना थाबा गैला होलाया होनबा होदो दोननाय नायनि र' नाखौ बाग्रिब जाखादोलै खोबना दोननांगोन बेखौ नङाबा खारगोन
थां नोङो ओंखामखौ जाहैग्रोदो आं खोबना दोनगोन दे ना मोननायनि खुसियाव ओंखामखौनो जानो बावगारलायलांदों आङो इस मालपुवा मोनजागोनखाय ना मालपुवाथ' मालपुवा फैसाबो मोनगोन ना 200 रांसो मोनखागोन खोनालै मोननांगौ नाया गिदिरथारना आरो ना गिदिरफोरखौ दाम होखायो इहु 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 200 रां फैसा मोनसिगोन जोंफोरो आब' इसोरा जोंफोरखौ अना नङा अनोबो दे इसोरा मायबा मोनसेबाबो मिलायहोथारो जोंफोरखौ ओं इसोरा बिदिनो आरो दे थांदो थां ओंखामखौ जाहैग्रोनाय जाहैनि ना मोननाय खुसियावनो ओंखाम उखैनानै गैला आंहा हे इसोर भगबान नोंसोरनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे जोंफोरखौ एसे नायनायनि थाखाय नाखौ फाननानैनो गाबोन हाथाय खालायनो मोनसिगोन जोंहा मोस्रोमा मालपुवा जानो लुबैदो बुंबाय थादोंमोन ना गाबोन मोनजासिगोन दे लाइमोन खोनादोंना खोनायाखै मानसियालाय मा फिसा लाइमोन फैदो फै ओंखाम खुरनोसै आङो र' आयै थांगासिनो र' दे फै मा खारै मा ओंख्रि संदो आयै गैया आइ जेबो गैया संख्रिदोनो जानांसिगोन मायो मानोथ' जेबो सङाखै आयै ओंखाम गोजा जानो बासिदोंमोन आङो जेबोआनो गैया आइ संनो जेबो गैया मा आफाया मा जेबो लाबाखै नामा गैया खिन्थाहैनो थांदोंमोन आङो जेबो मैगं गैया होननानै मालाय लाबानो संख्रिजोंनो जानांसिगोन जोंफोरो आयै आफाया मानो बेफोरबायदि मानो एसेबां खेफ्रा मा मिथिगौ दा मानोबा बिदि दे जिराय आं ओंखाम खुरनोसै ओंखाम गोजा जानो बासिदोंमोनलै आङो सानदोंमोन आङो न'आव थांबा ओंख्रि मोनजागोन होननानै गैया ओंखाम गोजा जानायानो दिन थांसिगोन खोना हाव आयै नै माथो दावदै दैसे दङ दावदैखौनो एवनोसै दे आङो नाङा आइ नाङा दावदैखौ दांनोबो नाङा नोङो मानो आयै मानो दांनाङा मालाय नोंसा आफानिसो दावदै बियो मायो मा फिसा जोंफोर सानैखौ संख्रिदो जानो होदों ओमफ्राय गावगाया हले दावदै बायना लाबोदों आयु मा रोखोमनि मानसि जाखो बेलाय आयै गावगाया दावदैजों ओंखाम जागोन जोंफोरखौ हले संख्रिजों ओंखाम जानो होदों जोंहानि आफाया मा रोखोमनि मानसि मानो बेफोरबायदि दुखु मोनसै आङो मा खालायबावनो फिसा जोंनि खाफालानो गाज्रि जेबो नङा दे आइ आङो ओंखाम गोजाबाबो जागोन दे खुरदो ओंखाम उखैसो दांखौ आयै र' खुरनि र' आइ खुरनि हे इसोर जोंहा आफानि गोसोखौ एसे सोलायहोदोलै बेफोरबायदि थाबाय थाबा जोंफोर बोरै सोलिगोन बोरै सोलिना थानो हागोन